हेलो फ्रेंड्स, दिनै जों सोलोंगोन माबोरै एप डेभेलप खालामनो। मबाइलजों एप डेभेलप खालामनो थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो प्ले स्ट'राव थांनांगोन। मबाइलनि प्ले स्ट'राव नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'राव जायखिजाया आंना नोंथांमोना एबो नायनो एसे गोरा मोनगोन, थेवब्लाबो प्ले स्ट'राव थांब्लानो जाबाय। ओमफ्राय प्ले स्ट'राव थांनानै सार्च खालामब्लानो ना स्केटसुवेर बे स' बिदि फैगोन। फैबा ओमफ्राय बेयाव क्रिएट इउर अन वेबसाइटआव थुना हो। थुनाबा बिदि फैगोन। ओमफ्राय बे एपखौ इनस्टल खालामना लाब्लानो जाबाय। इनस्टल खालामनायनि उनाव आं मोननैसो बाथ्रा बुंनोसै नोंथांमोननो। 2 मिनिटसो बाथ्रा बुंगोन, बेनि उनाव एपखौ माबोरै बानायनांगौ बेखौ बुंगोन। बे बाथ्राफोरखौ खोनासंग्रो, अब्लासो बुजिना मोनगोन बाथ्राफोर एप माबायदि बानायनांगौ बेखौ। गोजोन्थों। मबाइलजों एप डेभेलप खालामनायनि मोननै बेस्ट राहा दङ। बे मोननै राहाया जाबाय मोनसे appgeyser.com होननाय वेबसाइट आरो मोनसेया जाबाय बे जोंनि दासो डाउनलड खालामनाय स्केटसुवेर एपआ। बे एपगाइजार जि दोङो, एपगाइजाराव मा खालामो मा होनो टेमप्लेट एपखौ बानायखाना दोननाय जायो। जों खालि डाटाखौ सोना होनांगौ, अब्लानो जायो। एपखौ ओमफ्राय इनस्टल खालामनो हायो। ओमफ्राय बाथ्राया जाबाय मा, एपगाइजारनि माबाया गासै डाटाफोरा एबा एपगाइजाराव जि एपखौ बानायगोन बिनि मेइन कपिराइट राइटआ थागोन माबानियावसो, एपगाइजारनियावसो, सिअ'निसो। दाने जोङो ओरैनो इउससो खालामनो हागोन, जों फोसावनोसो हागोन, नाथाय जोंनि राइटआ थानाय नङा बेयाव। माने मा रखम जागोन, जों एपखौ बानायदो हय नंगौ, जों एपआव डाटाखौसो दोननांगौ, खिन्थु जों बिनि एजेन्ट रखमसो जाना थागोन। हमना ला जोंनि बेयाव प्ले स्ट'राव होबाय एपखौ, ओमफ्राय एडभार्टाइज खालामबाय, अब्ला बेयाव जों बेसेबां फैसा मोननांगौ बिनि आधाखौसो जों मोनगोन। नाथाय स्केटसुवेराव जिखौ बानायगोन जोङो, बियो जोंनिनो जागोन। माने स्केटसुवेराव हमना ला मोनसे आं एप बानायबाय, ओमफ्राय प्ले स्ट'र होबाय, ओमफ्राय बेखौ एडभार्टाइज खालामबाय। बेयाव जेसेबां फैसा मोननो नांगोन बिखौ जों गासै जोंनो मोनगोन। ओमफ्राय बेथ' बेलेगानो। ओमफ्राय स्केटसुवेराव बानायनाय एपफोरखौ जों इउस खालामबाय। ओमफ्राय जुदि जोंनि बे एपखौ सोरबा नकल खालामो एबा सोरबाफोर गाज्रियै इउस खालामो एबा जों बुंनायनिख्रुइ उल्थायै इउस खालामो, अब्ला जों बुंनो हागोन जे नों मानो बिदि इउस खालामदों। नाथाय एपगाइजाराव जों बिदि बुंनो हानाय राहा गैया। बियो एपगाइजाराव जा सिअ' एबा बे एपगाइजारनि वेबसाइटआ जि बुंगोन बिसो बे जि जाबाय, जि थांबाय जायखिजाया। ओमफ्राय स्केटसुवेराव एप बानायनाया एसे गोरा जायो। स्केटसुवेर एप बानायनो गोरा जायो, माने गोरा जाया, एसे खर'खौ खाटायनांगौ आरो एसे। आरो स्केटसुवेराव जों मोनसे एप बानायनाय लोगो लोगो गासै एपखौ बानायनो रोंनाय जाया। जेरै हमना ला आं फेसबुक एप मोनसे बानायबाय। बे फेसबुक एपखौ बानायनाय लोगो लोगोनो आङो गुबुन मोनसे आरो बिजाब एप बानायनो रोंनाय जाया। फेसबुक एपआव जि आइडियाखौ लगायदो, बे बिनिख्रुइ गुबुन रोखोमनि आइडिया बे बिजाब बानायनायाव लगायनांगोन। स' मोनफ्रोमबो एप बानायनायनि थाखाय मोनफ्रोमबो मोनसे टिउटरियेल नांगोन। ओंखायनो आं मोनसे बुस्थु बुंदों जे बे टिउटरियेलखौ नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम। 2000नि सायाव भिउ फैयोबा आं आरोबाव गोदान भिडिअ बानायनायनि राहा लाथारगोन आरो मानो होनबा खामानियाव फैनांगोनथ' बारा बुस्थुआ आंनि। ओमफ्राय खामानियाव फैयाबा आं हरबाय थानो गोसोबो जाया, इन्टारेस्ट नाङा। बेखौ खुला बुंबाय आरो आं बाथ्राखौ। ओमफ्राय जेसेबां हायो शेयार खालाम जुदि मोजां मोनो। ओमफ्राय आरोबाव बिदि टिउटरियेल मोनबाय थानो हास्थायोब्ला बेखौ शेयार खालाम, जेसे हायो। वाट्सएपआव शेयार खालाम, फेसबुकआव शेयार खालाम, जेसे हायो शेयार खालाम। ओमफ्राय दानिया जों दिन्थिनोसै मोनसे एप बानायनानै, फेसबुक एप बानायनानै। दिनै फेसबुक एपखौनो बानायनानै दिन्थिनोसै। बियो एकदम इजिथार बानायनो, जिहेथु दिनै गिबि सान, ओंखायनो फेसबुकखौनो बानायनानै दिन्थिनोसै, नङा होमबा? स' फेसबुक एपखौ बानायनोसै दानिया। बेयो एबा बेयाव थुबाय, ओमफ्राय बेयाव थुबा बिदि, ओमफ्राय गोजानाव एसे सम नांगोन बेखौ माबानायाव। फार्स्ट टाइम एसे सम नाङा, सम लाथ'वाखै बारा। एक्सप्लर खालामनो हाबाय, साइन इनबो खालामनो हागोन। एक्सप्लर खालाम, बे मोनसे एप बानायनो थाखाय नांगोन। बेयाव थुनायनि उनाव जों माबा बानायनांदों, फेसबुक एप बानायनांदों। फेसबुक नामखौ होबाय जायखिजाया। जों जिहेतु फेसबुक बानायनांदों, फेसबुक होनना होबाय क्रिएट एप। ओमफ्राय बेयाव आइकन होनो हागोन होनोब्ला, ओमफ्राय दसे नेथ'नांगोन बिदिखौ बानायनायनि उनाव बिदि फैगोन। ओमफ्राय बिदि होयोबा मोनसे लाइनार भि एड खालामनांगोन। बे लाइनार भिखौ बेयाव थुथाबना लाखिना बिदि बोना होबाय, बोनायनि उनाव बिदि होबाय। ओमफ्राय बे उइथदि दोङो, उइथआव थुबाय, थुनानै ओमफ्राय बेखौ मेट्स पेरेन्ट खालामना होबाय। मेट्स पेरेन्ट खालामनानै आरो बेगाव थुबाय, बेगाव थुनाय लोगो लोगो बिदि जाबाय। ओमफ्राय आरो
वेब भिउ जि दोङो बेयो बेखौबो थुथाबना लाखिना बिदि बोनानै बेयावबो होबाय होनाय लोगो लोगो बिदि फैबाय फैनानै ओमफ्राय बेबो थाथ'बाय बे खालामबाय ओमफ्राय टुलबार जि दं बेखौ गैया खालामनाय जों बेनि थाखाय जों बेयाव थुनांगोन बेयाव थुनानै ओमफ्राय भिउ थांगोन भिउ थांनानै ओमफ्राय मेन XML थुगोन थुनानै ओमफ्राय बेखौ गैया खालामगोन ओमफ्राय सेभ खालामगोन बेनि उनाव बेक थुबाय आरो बेक थुनायनि उनाव आरोबाव बे फैबाय ओमफ्राय इभेन्टआव थांनांगोन बेयाव थुना होबाय ओमफ्राय अन क्रिएट एक्टिभिटियाव थुबाय बिदि फैगोन फैनायनि उनाव आरो एव थुबाय बेयाव थुना होबाय बिदि फैबाय ओमफ्राय भिउ थुबाय बे भिउ थुनायनि उनाव बिदि फैगोन फैनायनि उनाव जों URL लड जानांगोन जिहेतु लड URL-खौ होनांगोन बे लड URL-खौ होबाय बेयाव ओमफ्राय वेब भिउखौ होबाय ओमफ्राय लड URL होबाय मा http://m.facebook.com ओमफ्राय सेभ खालामबाय बेखौ सेभ खालामनानै ओमफ्राय आरो बेगाव थांबाय आंनि बेयाव जि खालामदों बेखौ खालामलांबाय आरो ओमफ्राय मानो प्लास जिदों प्लासआव थुनानै ओमफ्राय सब प्लासआव थुनायनि उनाव बिदि अखारनायनि उनाव अन बेक प्रेसखौ सिलेक्ट खालामबाय सिलेक्ट खालामनानै ओमफ्राय बे एडआव थुबाय एडआव थुनायनि उनाव बिदि अखारनायनि उनाव इ अन बेक प्रेसटा जि एड जाबाय बेयाव थुबाय आरो बेयाव थुनानै ओमफ्राय एव थुफिनबाय दहैनो बैसानो भिउ थांबाय भिउ थांनानै ओमफ्राय मा खालामगोन ग फरवार्डआव फैनांगोन माने बेगाव थुबा ओमफ्राय भिउ बेखौ थुबाय बेनि बेक खालामबाय बेक खालामनानै बेनो जाबाय एप बानायनाया जाबायनो जोंना जादों दानिया स' बेखौ जों रान खालामनांसिगोन रानाव थुनांगोन रान थुनाय लोगो लोगो एबा बिल्ड जागासिनो कमप्लिट जागासिनो ओमफ्राय मोनसे बाथ्रा माने बेखौ बानायनायाव एसे सम नांगोन स' सम दसे नेथ'नांगोन आरो ओमफ्राय लोगोफोर आरो आंनि टारगेटआ जाबाय 2000 भिउ मोननाय 2000 भिउ मोनबा आङो आरोबाव गोदान भिडिअ बिदि एप डेभेलप खालामनायनि हरबाय थानो होनना सानदों आरो ओमफ्राय नोंथांमोना बेनि थाखाय शेयार खालामबानो जाबाय जुदि मोनबाय थानो हास्थायो ओमफ्राय आरो 2000नि खम जायोब्ला भिडिअ हरगोन हराखै आं डिसिसन लागोन इनाव जुदि 2000 जायो आङो हरथारगोन आरो नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय ओंखायनो नोंथाङा WhatsApp-आव शेयार खालामबानो जाबाय फेसबुकआव शेयार खालामबानो जाबाय एटलिस्ट WhatsApp-आव शेयार खालाम ओमफ्राय 2000 भिउखौ जेरैखि जाया लाबोनायाव गासैबो हेफाजाब खालाम उनाव जाहाथे नोंथांमोना आरो बिदि टिउटरियेल मोनबाय थायो सफ्टवेयर बानायनाय एप बानायनाय आं मा एप बानायनानै नोंथांमोननो दिन्थिगोन बेखौ बुंनोसै आङो नाम्बार 1आव जाबाय बुक एप ओमफ्राय गेमनि एप जायखिजाया रत'दा बेखौ बुंगोन ओमफ्राय दानिया बेयो फैबाय बिदि फेसबुकआ ओमफ्राय एपिकआ जाबाय नो इनस्टलाव थुबाय इनस्टल खालामबाय इनस्टल खालामनायनि उनाव इनस्टल जागासिनो ओमफ्राय अपेनाव थुनांगोन अपेनाव थुना नायनोसै एपआ मा रोखोम जायो अपेनाव थुनोसै थुबाय बेनि उनाव एबा अखारनानै ओमफ्राय सरि आङो नेटखौ अन खालामाखैमोन नेटखौ अन खालामना लाखिनांगोन बेनि उनाव आरो गोदानै आरो आङो अपेन खालामनांगोन बेखौ माने गोदानै माने इउ थुना होब्ला जागोन नीला गाबनि माबायाव बेनि उनाव बेयाव थुनानै दसे थानाबा जेसे स्पिड जागोन एसे थाबनो फैगोन बेफोराव नुजागोन बिदिनो फेसबुक एपआ जागोन ओमफ्राय आं मा बुंबायदोंमोन जे बे मा होनो 2000 भिउ मोनबा आङो हरगोन ओमफ्राय मा एप हरगोन बेखौ बुंदोंमोन ओमफ्राय गेम हिसाबै टेम्पल रान ओमफ्राय आरो बै मा होनो टकिं टम बिदिखौ बिदि एपनि टिउटरियेल हरगोन ओमफ्राय आरो मा बुंनो धुनारि माब्रै बानायनो बेखौ हरगोन ओमफ्राय आरो कलार एप मारै बानायनो बिदिनो गोबां माबा माबि हरबाय थागोन आरो आङो गोबां बेफोरखौ मोनबाय थानो थाखाय प्लिज शेयार खालामनो नोंथांमोना आंनिबो हेफाजाब नोंथांमोननिबो हेफाजाब नोंथांमोनाबो माबा सोलोंनो मोनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय आरो मोनसे बाथ्रा मा होनो खायफाया ससेल' नायनानै जानला मानला कमेन्ट लिरनानै रायो आंखौ रायहरो बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जे गासै भिडिअखौ नाय ओमफ्राय आरो कमेन्टखौ लिरनायनि उनाव बुजियाब्ला आं दोङो आंनो सोंहर आङो फिन हरगोन कमेन्टआव लिरब्लाबो आरो जुदि कमेन्टआव बुजिया आं दोङो बेलेग मोनसे राहा लागोन बेनि दारै नोंथांमोनखौ बुजायगोन स' दिनै दोनथ'बाय थेंक इउ